जय हिन्द। गोबाव सम जाबायमोन भिडिअ लाबोनो हायाखैमोन, मानो होनोब्ला मोनसे जायगायाव थाथिरबाय थानो मोना, दाब दाब जायगायाव बेरायथिंबाय थानो गोनां जायो, खारथिंबाय थानो गोनां जायो। बेनि थाखायनो आङो भिडिअ लाबोनो हायाखैमोन। दा भिडिअखौ खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बे भिडिअखौ आङो दाखालै बावैनो लाबोनांगौमोन, जेब्ला बिनानाव दिप्तिया भटनि सोमोन्दै बाथ्रा बुङो। बै समावनो फेसबुकआव इउटुबाव गोबां भिडिअ नुनो मोन्दोंमोन। दा बेनि सोमोन्दैनो जोङो गोबां बाथ्रा सावरायगोन। जोङो सोरबा मोसाग्रायानो जा, सोरबा सल' रोजाबग्रायानो जा, सोरबा मडेलिं खालामग्रायानो जा, जेब्ला भटनि सम फैयो, जों बर'फोरा जोंनि बर'फोरखौ जों बर'फोरानो भट होनानै जोङो देरहाहोनो हायो। हायोना हाया? जोंनो इन्डियानि भट नांलाया। दिनै जेब्ला भटनि गोनांथि जायो, सोरबा मोसाग्रायानो जा, सल' खनग्रायानो जा, सोरबा मडेलिं खालामग्रायानो जा, जेब्ला भटनि गोनांथि जायो अब्लानिया भटखौ सोरो बांसिन होयो? माबायदि मानसिफोरा भटखौ बांसिन होयो? बांसिन लाइमोन सेंग्राफोरा होगोन ना होआ? कलेज फरायबाय थानाय सेंग्राफोर जमा जमा लोगो नांनानै, आरो गामियाव थानाय सेंग्राफोर जमा जमा लोगो नांनानै जोङो बांसिन सेंग्राफोरा भट होनो हायो। गामियाव थानाय आरो कलेजाव फरायफुबाय थानाय सेंग्राफोरा बर' हारिनि थाखाय सोरखौबा देरहा होनांगो होननानै खामानि मावोब्ला, गुबुन स्टेटआ माबायदि भट होयो, गुबुना बारा भट होआ। नाथाय जों बर'आ इसेल'ब्लाबो जोङो खौसे जानानै लोगो नांनानै जों सापर्ट खालामनानै जों जेब्ला खामानि मावगोन ना, देरहायैनि बाथ्रायानो गैया। दा खोनासं, मोनसे समाव जों सेंग्राफोरा माबायदि खामानि मावदोंमोन। सोरनोबा भटनि गोनांथि जानायाव लामायाव जिरायनानै, गामियाव जिरायनानै, सकआव जिरायनानै सेंग्राफोरा सोरबा लामाथिं हिनजावफोर हौवाफोर फैयोब्ला बैसोरनि मबाइलखौ लायै लायै जोङो भट होखांबाय। भट होनानै जोङो देरहाहोखांबाय। ओरैबायदि खामानि मावदो सोरखौबा देरहाहोनो, गोजौ लेभेलाव थांहोनो थाखाय। जों बेनिफ्राय दिनै बैसोरखौ देरहाखांनायनि उनाव जोङो माबायदि नुनो मोनदों? भटखौ सोर होयो? गामियाव थानाय सेंग्रा गथ'फोरा बांसिन होगोन। आरो सेंग्रा गथ'फोरासो रोंगो माबायदि होनांगो। गुबुननि मबाइलखौबो लानानै सेंग्राफोरा होगोन बांसिन। बेनिफ्राय जोङो देरहाखांनायनि उनाव जों मा नुनो मोनखो? गोजौआव थांखांनायनि उनाव दिनै जोङो सोरखौबा ओरैबायदि नुयो, बबेबा लैथो सेराव थांनानै, बबेयावबा हटेलाव थानानै फिसा फिसा ड्रेस गाननाय, थाफ्लि सोमावना देखायना मोसानाय, बिखा देखायनानै मोसानाय। मोजां ड्रेसथ' गैखाया, आरो मोसानायाबो ओरैबायदि जानला मानलाखौसो मोसानानै फेसबुकआव आरो इउटुबाव हगार हरनायखौ जोङो नुनो मोनो। नाथाय जाय मानसिफोरखौ जोङो देरहाहोदोंमोन, जाय मानसिखौ जोङो गामिनि सेंग्राफोरा देरहाहोदोंमोन, बिसोरो गोरों, बिसोर रोङा नङा। नाथाय देरहाखांनायनि उनाव बिसोरो गावसोरनि गोरोंखौ, गावसोरनि रोंगौथिखौ गोबां मानसिफोरनोबो सोलोंथाइ होनो हागौ। सल' खनग्राया गामि एरियायाव, गामियाव गावनि रोंगौथिखौ गुबुन गथ'फोरनो फोरोंनो हायो स्कुल बानायनानै। सासे मोसाग्राया गावनि रोंगौथिखौ गावनि जायगायाव जोंनि बर' मानसिफोरखौ गोजौ लेभेलसिम लांहोनो थाखाय सोलोंथाइ होनो हागौ। हागोन ना हाया? मोनफ्रोमबो बिथिङावनो बिसोरो सोलोंथाइ होनो हागौ गावबा गावनि गोरोंखौ लानानै। नाथाय जों ओरैबायदि खस्थ' खालामबाय सोरनिबा थाखाय, लामायाव साइकेल लाखि लाखि रायजालायनाय, गुबुननि टाइमखौ ओरैनो हगार हरनाय। जों गावबा गावनि टाइमखौ ओरैनो हगार हरनानै मबाइल लायै लायै बिनानै जोङो भट होनानै देरहाखांबाय। मानो होनोब्ला भटजोंबो आधा बुरजा भट मोननोबो गोनां आरो गावनि रोंगौथिखौबो नांगौ, मोननैखौबो नांगौ। दा भटबो मोनथाराब्ला, गावनि रोंगौथियाल' मोजांब्ला बेजोंबो देरहाया। पाब्लिकनि सापर्टबो नांगौ आरो गावनि रोंगौथिखौबो नांगौ। अनलि भट मोनबाल' जाया, मोननैखौबो नांगौ। अब्ला
जोंनि टाइमाबो ओरैनो लस आरो गुबुननि जों खामानियाव थांनाय मबाइलखौ लाखिनाय। नाथाय जों मा नुनो मोनो बेफोरबायदि नुनायनि थाखायनो दिनै जोंनि बर' समाजाव रावबो सेंग्राफोरा गोसो गैला सोरखौबा सापर्ट खालामनो सोरखौबा देरहाहोनो। दिनै जों हाया नङा। जोंनि जाखिनि बर' दङ गुबुन स्टेटआ एसेबां भट होआ, सोरबा मोसाग्रायानो जा सिंगारानो जाया। जों बर'आ खौसे जानानै जों खामानि मावोब्ला जों हायो। बेखिनि बर'नि भटआनो जथेस्थ' गोबां भट जायो। गुबुन स्टेटआ बेफोरखौ बारा माथा मारिया। सोरबा मोसाबाय थादो, सोरबा सल' खनबाय थादो, सोरबा मडेलिं खालामबाय, बारा माथा मारिया गुबुननि मानसिफोरा। नाथाय जों बर'आ हायो आरो जों मावखांबायबो। नाथाय दा लाइमोनफोरा गोसो गैला। देरहाखांनायनि उनाव आरो मा जाबोयो, माखासे स्टेज प्रग्रामफोराव जायगाफोराव लेंहरब्ला मोनबोआ। देरहाबाय मालाय गिदिर गिदिर मानसिफोरजों बेरायबाय, गिदिर गिदिर प्रग्राम खालामबाय। नाथाय फिसा फेनला प्रग्रामफोराव नोङो लेंहरनो थांगोन ना, लिंनो थांगोन ना, नों हानायानो नङा लाबोनो। नाथाय मोनसे समाव बे गामिनि मानसिफोरानो भटबो होदोंमोन, देरहाबो होदोंमोन। नाथाय बे गामियाव नोंखौ लिंनो थांगोन ना, नोंसोर लिंनो थांगोन ना, नोंनियाव थाखा फैसाबो बुरजा बिनो हागौ। नाथाय मालाबाबो नोंनियाव ओरैनो फैनाय नङा, गारि खरसल'जों नोंनियाव मालाबाबो फैनाय नङा। नाथाय देरहा होदोंमोन बे गामिनि सेंग्राफोरानो, बे गामिनि रायजो राजाफोरानो भट थुदोंमोन मबाइल लायै लायै। नाथाय बेखौ रावबो साना। दा दिनै जोंनि मानसिफोरा बैफोरबायदि गाज्रि दिन्थिनायखौ नुनायनि थाखायनो गासैबो बुङो कमेन्ट बक्सआव, भिडिअ बानायनानै बुङो। दिनैनि दिनाव सोरखौबा देरहा होनानै लाब गैला। गोजौआव थाङोब्ला गासैबो रावखौबो नायफिना। सोरबाया गुबुन हारिजों हाबा जायो, सोरबाया गाज्रि गाज्रि मोसानानै देखायो। गासैबो बेफोरबायदि सानग्रा जालांजोब्बाय। दा आं मा होनना बुंनो, जियानो जा, जाय फंबाय बिनानावमोना सोरबा मोसानाया मोसाबाय था, सल' खननाया खनबाय था, मडेलिं खालामनाया खालामबाय था, नाजा। गावबा गावनि सोर भट होयो भट होआ बेफोरखौ दुखु मोननांगौबो जेबो गैया। नोंसोरो नोंसोरनि खामानिखौ मोजाङै मावलांनो नाजा आरो नाजा, रावबो डाउन जानाङा। सोरबा मोसाग्रायाबो सल' खनग्रायाबो। जोङो मोजांखौ नुयोब्ला मोजां मोनो। नाथाय मोजां जाखांनायनि उनाव गाज्रि देखायोब्ला जोबोर गाज्रि मोनो। रोंगौथिखौ गुबुननोबो होनांगौ मानसिया। मा रोंगौ मा रोङा बेखौ गुबुननोबो होनांगौ। नाथाय बेफोरबायदि जेबो खामानि मावा। गाज्रिखौ जोङो दिनैनि दिनाव ससियेल मिडियायाव बबेबा लैथो सेराव थांनानै फिसा फिसा ड्रेस गाननानै मोसानाय, नायथावि, गथ'फोरा नायथावि, बेफोरबायदिखौसो जोङो देखायनाय नुनो मोनो। बेनि थाखायनो जोंनि बर'फोरनि सेंग्रा गथ'फोरनि गोसोआव सोरखौबा भट होनानै देरहा होनो गोसो जाला। गोबां खम मानसियानो दिनैनि दिनाव भट हरगोन। सापर्ट गैया रावबो। गोबां खम मानसिया सापर्ट। रावबो लोगो नांनानै गावनि टाइमखौ ओरैनो बरबाद खालामनो सानला। मानो होनोब्ला गोजौआव हगार हरनायनि उनाव फिथाइखौ जेबो मोना, मोजांखौ नुवा, नुबोआखै। बेनि थाखायनो फोथायनाय गैला। बेनिखायनो रावबो डाउन जाना गावबा गावनि खामानिखौ मावलांबाय था। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।